जोङो MA पास जाबा मालाय मा जानो BA पास जाबा मालाय मा जानो जोंनि गेजेरावहाय माखासे बेखारनि समस्या जेनेबा जोंनि गेजेराव बिराद जानानै दं आरोना बेखौनो जोंनि दा हाग्रामा महिलारि सार बिथाङा बांसिनै नोजोर होनानै जेनेबा बेखौहाय जोंखौ माबोरै सेल्फ डिपेन्डेन्ट खालामनो हागोन बे हिसाबै जोंहा 100 crore बाजेटखौ जोंहा होगोन होननानै दाख्लै जोंनि Youth CWC आवहाय जोंहा सारा खोथा होनाय जादों आरो जेराव जोङो बेनि गेजेरजों जों युथफोराहाय जेनेबा पार्लारफोर होनानै बा फिसा फिसौ दखानफोर होनानै जोङो बिजनेस खालामनानै जोङो गावबा गावनि थांनानै थानायनि लामाखौहाय लानो हागोन आरो बे हिसाबै जोंहा दाख्लै खोथा होदों निश्चय सारा मावफुंगोन जोंहा माने दासिमाव जोङो सारखौ हाग्रामा सारखौहाय जोङो लोगो मोननानै जोङो बुजिबाय जे सारा फंसे खोथा होबाथाय बेयो बेखौ निश्चय खालामखागोन आरो 100% खालामखागोन आरोना बेखायनो दा जोंहा बेखौ जों रोखायै बुंनो हायो सरकाराव फैनाय लोगो लोगो जोंहा BPF आ जेरैबायदि BPF पार्टिया जोंनो जेरैबायदि खोथा होदों युथफोरनि थाखाय 100 crore खोथा होदों बेखौ निश्चय खालामगोन आरो जोंहा दा मेट्रिक पास जानाय हायर सेकेन्डारि पास जानाय फंबाय बिनानावमोननि थाखायबो जोंहा जायफोरा टप 10 खालामगोन बिसोरनोहाय जोंहा सासेयाव 5 लाख राङैहाय जेनेबा अनसुंथाइ होगोन होननानै जोंहा बेवहाय सावरायनाय जादों आरो बे CWC सिटिंआवहाय आरो PhD खालामबाय थानाय PhD स्कलार बिथांमोननोबो सासेयावहाय जेनेबा स्कलारशिप हिसाबैहाय 5 लाख राङै होनाय जागोन आरो सिगाङावनो जिहेतु जेनेबा BPF आ सरकाराव थानाय समावबो जायफ्रा मेट्रिक पास खालामनानै जेनेबा स्टार मार्क लानाय डिस्टिंक्शन मारिनाय बिसोरनोबो सिगांनिफ्रायनो जेनेबा BPF आ सरकाराव थानाय समावनो 10,000 20,000 बेबायदि अनसुंथाइखौ होखायोमोन जिहेतु आंबो मोनदोंमोन 10,000 बे समावहाय बेबायदि जेनेबा होखायो आरो किन्तु आङो दिनैनि दिनावहाय आं बेखौसो माने सानदों आरो जेनेबा साबेसे फंबाय बिनानावमोनहा जोंना दिनै मेट्रिक पास जानाय स्टार मार्क लानाय डिस्टिंक्शन खालामनाय फंबाय बिनानावमोनहा दिनैनि दिनाव साबेसेया जेनेबा BTR सरकारनिफ्रायहाय दिनै बे अनसुंथाइखौ मोननो हादों आंनि खोनानायावथ' मोनाखै सिगांनि समाव किन्तु मोनदोंमोन आरो जेनेबा आरो प्रमद बर'आ जेनेबा जों बे बांसिनै युथफोरखौ लानानैनो जेनेबा जिहेतु बिथाङा एबसुनि आफादगिरि हिसाबैहाय जेनेबा बांसिन एबसु खालामनानै जों सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरखौनो थगायदों जाम्बा जाम्बि खालामदों आन्दोआव दोनबोदों होनदोंमोन जे 1 vote 1 job होननानै किन्तु सोर साबेसे जबखौ मोननो हाखो मोनाखैना रावबो जेनेबा माबायदि जेनेबा जों इनोसेन्ट मानसिफोरखौहाय जेनेबा थगायदों आरो आन्दोआव दोनदों जेनेबा आरो आंबो स्टुडेन्टखामोन आरो दाबो स्टुडेन्टखा आङो प्रमद बर' सारखौ जेनेबा सिगाङाव आं स्पेसियेलि गावनो मोजां मोनोमोन आरो बिराद जेनेबा जाथिनि गिदिर बिराद खोथा हस्रिख्राव बुङोमोन ना बिथाङा एबसुआव थानाय समाव आरो जेनेबा गावखौनो हारिनि थाखाय बावसोमबाय बेफोरबायदि बिराद गिदिर खोथा बुङोमोन बिथाङा होनबा जोंबो गोजांस्रियाव मोनलायनानै जेनेबा बिथाङानो जेनेबा जोंनि हारिखौहाय मोजाङै दैदेनलांगोन बेबायदि होननानै जों प्रमद बर' सारखौ जोङो बिराद जेनेबा सापर्ट खालामदोंमोन दा बिनि उनावहाय जेनेबा नै बिथांनि सरकारा बिथाङा जेनेबा बिथांनि दैदेननाय UPPL जेनेबा सरकाराव फैबायबो जोङो दसे समनि गेजेरावनो नुबाय जे आरो बे बिथांनि UPPL सरकारा जेनेबा पार्टियाव फैनाय लोगो लोगो आं हारसिंनो आरो निजे आं मोनसे बुस्थुखौहाय जाज खालामनानै नायदों आरोना जेनेबा जोंहा BTR एकर्डखौहाय जेनेबा जोंनि एक्स NJP हादामोनखौ लानानैसो जेनेबा खालामदोंमोन ना एकर्डखौहाय होनबा दा बेवहाय होनबा जोंनि एक्स NJP रन्जन दैमारि साराबो दिनै मानो जेलनिफ्राय उदां जायाखै बिथांनि बिसि फिसाफोरा दिनैसिमबो मानो मेगनाव मोदै लानानै जेनेबा नेबाय थानो गोनां जाखो बिथांमोननि थांनानै थानायनि लामाखौथ' खालामनानै होनांगौमोन सिगांनि समाव मालाय जोंथ' मोनाखै एक्स BLT फोरजों जेनेबा सृष्टि जानाय सिगाङाव BTC आवथ' बेहाय गासिबो BLT बिथांमोनहा जेनेबा साख्रि मोनदोंमोन गावसिनि मोनसे थांना थानायनि लामाखौ मोनदोंमोन होनब्ला नोंसोरबो आं दानि जेनेबा जाखांफुनाय युथ्सफोरखौ आरो नोंसोरखौबो आङो बुंगोन जाज खालामलायनानै नायनो सोलोंनांगोन आरो जोङो ना बबे मोनसे पार्टियाहाय जेनेबा मोजां आरो जोंनि थाखायहाय एसे जाज खालामलायनानै जेनेबा सानलायलायदो आरो जिहेतु प्रमद बर'नि जेनेबा माखासे खोथा होनायफोर जेनेबा BTR एकर्डनि फोरा दानि समावहाय जेनेबा इस्टाब्लिश जाजोबनायमोनब्ला जोंबो गासिबो नोंथांमोनाबो जेनेबा फैनो गोनां जानायानो नङामोन जोंनि BTR सरकारजोंनो थागौमोन जों मोजाङानो मोनगौमोन बिथांमोनखौ दिनैनि दिनाव किन्तु जेबो बिसोरो जेरैबायदि एग्रिमेन्टआव लिरनानै दोनबोदों बेबायदि मोनसेबो एस्टाब्लिश जायैनि थाखाय जोङो प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ जों मोजां मोनाखै बेनिखायनो जों निजे गावनो मोनसे जों डिसिसन लानानै जों BPF पार्टिखौ जों जइन खालामफैदों आरो बेवहाय जोंहा पार्टिया जोंखौ ओरैबायदि मोजां मोनसे रेसपन्स होदों जोंनो मोनसे प्लेटफर्म होदों खामानि मावनो थाखाय जोङो दिनै जेनेबा बै टाइमाव जोंखौ होनदोंमोन दे किन्तु आं नोंसिनो खुला-खुलि खोन्थानोसै जिहेतु एसे समान बैसोनिनो जोबखा नालाय जेनेबा जोंखौ सिगाङाव फार्स्टआव बिदि पार्टियाव जइन खालामनायखौ जोंखौ मिनिदोंमोन आरो मानसिफ्राहाय जेनेबा पार्टियाव हाबनानै मा मोनगोन जेनेबा बेकार स्टुडेन्ट मानसिफ्रा पार्टियाव पलिटिकेल पार्टियाव जइन जायो नामा बिदि होननानै जोंखौ मानसिफ्रा सोंखारिदोंमोन आरोना किन्तु
दिनैनि दिनावहाय आरोना जेरैबायदि बिपिएफ पार्टिया जोंखौ अनसायदों खाबु होदों मावनो थाखाय दस्रा पार्टिया मालाबाबो नोंसोरखौ बेबायदि होनाय नङा आरो आं दासिमाव एक्सपिरियेन्स मोननाय हिसाबै आं बुंदों मानो होनबा आं सिगाङाव जेनेबा इउपिपिएल पार्टिखौबो आं बिराद मोजां मोनोमोन बिथांमोनजोंबो दसेबाबो आं कलेजाव एसेबाबो खामानि मावनो मोनबोदों बे हिसाबै आं एक्सपिरियेन्स दं हिसाबै आं बेखौ नोंसोरनो बुंबाय आरो जिहेतु प्रमद बर' सारनावहाय जोंबायदि बे एमए पास बिए पास जानाय स्टुडेन्टफोराहाय थाङोबा बिथाङा लाजिबो फोनांहरो आं नोंसोरनो जेनेबा नोंसिनि बेकार समयसाखौ आं फोजोबनो थाखाय नोंसोरनो आं माबा मोनसे होनो थाखाय होननानै आं दिनैनि दिनाव आं सिएम जायाखै थां गावबागाव बेफोरबायदि होननानै लासिंसिं खालामहरो दा होनबा जोंफोरबो थाङोमोनबा बेसेबां लासिंसिं खालामहरगौमोन ना बेखायनो जोङो बबे पार्टियाहाय जेनेबा जोंनि थाखाय मोजां जों बेखौ जोंहा बयबो चुज खालामनो जेनेबा हानाय माबाया जोंनाव दंखासै बेखायनो नोंसोरबो मोजाङै सानलायदो आरोना आरो बिथांमोनहा जेनेबा बिराद गावसोरनि सरकारखौ जेनेबा पिस शान्ति सुक्ति बिदि होनोना जेनेबा पिस गावसोरखौ भायलेन्स खालामा जे माने बुलाय सोलाय खालामा रावजोंबो नांलाय खमलाय खालामा बेफोरबायदि बिराद बुङोना बिथांमोनहा किन्तु बिथांमोनहा जेनेबा होना गावसोरखौनो नन भायलेन्स फल' खालामो जोङो शान्तिखौ लुगैयो बेफोरबायदि होनोना किन्तु बिदि जेबो नङा जोङो दासिमाव बिपिएफआव जेनेबा जइन जानानै जोङो बिपिएफनि जानानै जों खामानि मावनायाव जेनेबा जोंखौबो जोंनि लोगोफोरखौबो बिसोरो माने गोबां बिदिनो लामाफ्राव मायाव बिदि जेनेबा एटेक खालाम गारियावनो अन्थाइ खुबैख्रुबदों न'आव थांनानै दरजा खोरखि जेनेबा खुबैख्रुबदों आरो लामायाव बेंथेनानैबो बुलाय सोलाय खालामदों होनबा जों मारै बुंगोन बियो बिसोरो जेनेबा भायलेन्स खालामा होननानै जोंथ' बुंनो हाया जों होनबा बेफोरबायदि जेनेबा आन्दोआव थानो नाङा आरोना आरो जेनेबा जोङो बिसोरजों बेबायदि थगायजाबाय थानोबो नाङा बेखायनो जोङो गासैबो साननो हनो गोरोंखा जाखानानै जेनेबा माबानांगोन आरो जेनेबा चुज खालामनो रोंनांगोन बबे लिडाराहाय जोंनि थाखाय फिउचारनि थाखाय जोंनि थाखाय मोजां जागोन जेनेबा बेफोरखौ साननानै नायलायलायनांगोन आरोना आरो दा ओंखायनो आं गासैबो जेनेबा जोंनि बिटिसिनिनो गासैबो जेनेबा इयुथ्सफोर जाखांफुनाय लाइमोनफोर बा नोंसोर गासैखौबो आं आदा बा आगै आं गासैखौबो बुंनो सानगोन आरोना जेनेबा जोङो दिनैहाय स्टुडेन्टफोरा बबेबा मोनसे स्टुडेन्ट इउनियन्सआव थानानैल' जोङो दिनै जाथिखौ हारिखौ जोङो रैखा खालामनो हाया जोङो पलिटिकेल पार्टिनि थ्रुयैबो जों जोंनि जाथिखौ प्रटेक्ट खालामनो हायो आरोना जेनेबा जुदि जोंनि गेजेराव माबाफोर जेनेबा जाथावै जेनेबा गनायथावै बुस्थु आनफेयार थिंस जादोंब्ला जोङो बेनि थाखाय भइसखौ राइज खालामनांगोन आरोना आंथ' निस्सय खालामखागोन नोंथांमोनहा खालामगोन ना खालामा जोंनि रावखौ दैखांनांगोन ना दा बेखायनो आं गासैबो जोंनि दा नोंसोरो जिहेतु जोंजों सावरायलायनो फैदों आदा जोंहा प्रेसिडेन्ट आदा डिस्ट्रिक्टनि इउथनि प्रेसिडेन्ट आदा दं बिथाङाबो माखासे बाथ्राखौ नोंसिनि सिगाङाव फोरमायनानै होगोन मोजाङै खोनासंगोन होननानै आं आसा खालामदों आरो नोंथांमोनहाबो उननि थाखाय बबे मोनसे पार्टियाहाय जेनेबा जोंनि जाथिखौ बा हारिखौ रैखा खालामगोन आरो जों गासैनिबो थाखाय फिउचारनि थाखाय जेनेबा मोजां जागोन बेखौ चुज खालाम आं आंनिफ्राय बेखौ बुंगोन आरोना दा बेखौ बुंनानैनो आं आंनि बिबुंथिखौ बेयाव फोजोबथ'नाय जाबाय।